Kalau misalnya menurut hasilnya BJP, Narendra Modi, JP Nadda, Profesor Dr. Manisha, Rajiv Bhattacharya, Mandai Mandal, Mandai Mandal, Mandai Mandal. Tutup kota Maya. Pak ni di sini sopon. Bande Mataram, Bande Mataram, Jinapur, Jinapur, Engramanai Mandal Jinapur, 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 Engramanai Mandal Jinapur, Jinapur, Jinapur. Juda parti ni akan panjang tu Engramanai Mandal ibu kau je khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Juda parti akan BJP panara mandal tu ni khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Panjang parti akan BJP panara mandal tu khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Bapa kata terjanai swagatam, swagatam, swagatam. Bapa nama kata terjanai swagatam, swagatam, swagatam. Bapa kata terjanai swagatam, swagatam, swagatam. BJP panara mandal tu ni Engramanai mandal ibu kau je khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Ini si BJP joining kanjarang tu khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Ini BJP parti khabai kubai tu lamsugo, lamsugo, lamsugo. Engramanai mandal ibu kau je khabai kubai lamsugo, lamsugo, lamsugo. Bole Bharat Mata ki jai, bole Bharat Mata ki jai. BJP Jindabad, BJP Jindabad, BJP Jindabad. Tonono hambai jadi berkaham. Sengtini Mandai Mandal nengai, Bharatiya Janata Party Mandai Mandal nengai. Sinoro je Kharang Hall Mandai Kharang Hall sin kaca lamsung panda. Ojagawa bimino dol ni. Ini sini Bharatiya Janata Party na hamdagi. Sini desh ni Pradhan Mantri Narendra Modi ji na hamdagi. Sini rajya ni Borongganang CM Dr. Manik Saha ji na hamdagi. Sini Bharatiya Janata Party wo bimino dol ni. 46 পরিবার নি 174 ভোটার চিনি দল যতন যোগদান থাকিয়া আবন বাগৈ সানামুতুঙ্গ যারা তিনিও চিনিও ভারতীয় জনতা পার্টি না হামজাগৈ চিনি দেশনি প্রধানমন্ত্রী না হামজাগৈ চিনি অরনি যে যারা তংকজাং বরক বাহাকে কাহাম করংকে থাঙি মানাय বাহাকে কাহাম করংকে जों डेभलप खायमानाय देशनि प्रधानमंत्री साकलाय जे देश न बाके जों डेभलप खायनानि चिनि पारा आमसे बाके डेभलप खायनानि अबनो वासुगै चिनि दल যারা ফাইনে রং आं व्यक्तिगत अंगै चिनि भारतीय जनता पार्टी नि मानदाय मंडल अंगै त्रिपुरा प्रदेश बीजेपी नि अंगै बेलाय बेलाय बंनो लामसुंगथाय हामबाय जानुगो नायदि जों आबनो मा सावो जे चिनि देश ताबो चिनि भारतवर्ष बिहेस खायै चिनि भारतवर्ष जे डेभलपिं दङ चिनि त्रिपुराबो अबा हायकेनो जे डेभलपिं दङ जे ओंगि आबा हाय कोनो जिनिस गरै दिनै नायदि जों दिनै 2018 नि सरकार फाइमेन परे सबका साथ सबका विकास सबका विश्वास नि जे खायमानि दिनै नक माना नोंथुं खेताय नक माना नोंथुं निनि प्रधानमंत्री किसान सम्मान निधि माना नोंथुं आयुष्मान भारतनि कार्ड माना नोंथुं प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना नोंथुं जे मानि दङनि जतन बिना राजनीति के मानि दङ तमखै अ थासेनो जों मावान संनाय जे भारतीय जनता पार्टी ते सिनि देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी न सिनि त्रिपुरा सानो हामग्राय रैमानाय सिनि त्रिपुरा सानो बाइसिरनानै लामा ब खरकसानो सिनि देश ताबुकसाक जरा ब सरकसानो चिन त्रिपुरा सानो बाइसिरे मानाय जे नरेंद्र मोदी जी आबन बागै सिन देशनि प्रधानमंत्री न बेलाय बेलाय हामबाय मारो दिनै सिनि त्रिपुरा ओबो ने 2018 सरकार फाइन परे सिनि महाराज नि बुङै एयारपोर्ट तिखालायका सिनि त्रिपुरा सानो जनजातिनि हनै भगवान बिरसा मुन्डानि सिनि ताबुक अबा हाके बिनो बन शरण खालायजागै दङ जे बसर बसर बिनो आसाइमा साल बिनि थैमानि साल हयते अबा हाके सिनि तिनि जारा जे उखुलु कलाय दंनाय चिनि बिहेस खाय चिनि एसटी रक जारा उखुलु कलाय दंनाय माने अ उखुलु कलाय दंना साखावती साइति हाय दङ दाबुक आबनि बागै दिनै जारा फाइने रक बर बुजिगाइ बीजेपी बा भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी जी नो सिनि जे मानथाय छकथाय सिनि जे जों दाबुक जे उखुलु कलाय मानो जों बसकांगा आगकते हायनानि अबनि बागै चिन्ता खायनो दिनै सिनि दल फायो अबनि बागै बंनो बेलाय बेलाय हामबाय मारो अबा हाके दिनै बसकां दिनो बताइबो कं दं हो जे सिनि दल फायनानि गोबांमा कक सिलसे को साइ दंगो जे जों बीजेपी नो फाइनाय बीजेपी नि जे नाहारमुं सबका साथ सबका विकास अबा हागे न किन्तु किसा अ जागा किसा अनेक बरक जातिर प छानाय दंगो जे माने काहामनो जों नायदि अबा जे माने काहामनो जों रमना थांगा अनेक बर जातिर प कक साव काहाम लामाबो हिमना अंके बरक हाइन जातिर प साव किन्तु बुं आबनो जतने खुनजुनो खारामा दंनाय बरक जातिर प कक छानाय न जों नुखाबले जातिर प कक छानाय न दिनै कांग्रेस दिनै सीपीएम तम खायगलां खातिफ्रा सानबागै जों नु गेदिबा ha त्रिपुरा सा न बसुगै तम खायगलांखा जागा जागा बोथारखा तक जाखा बुजाखा ha जाति न सकल कलांखा
তিনি অবাহাই বড় তিনি যারা কিশোর রাজনীতিক দল অবাহাই কক সাইতো মানে আবকে বেলাই চায়া অবাহাই তাংতুং ত্রিপুরা বাসিনানি লামা নরেন্দ্র মোদীজিনো সঙ্গে বাসির মানো নরেন্দ্র মোদীজিনি যে দল যে ভারতীয় জনতা পার্টি বিজেপির সঙ্গে বাসির মান আচ্ছা লামসংনা পালানো जोंना लामसंना हानाय रंग जत माननाय मण्डलनि जत फाइमान जा फाइनल पाइपलाय हामबाय मारो जों तिनि आरो बीजेपी ओ फाइमान कारण गाय जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे नाहारमुं त्रिपुरा राज्य जे मानिक डॉक्टर मानिक सार जों नाहारमुं जे नायनेमोन त्रिपुरा सारकनो जे बासिरबाय मोथाङै तलांमानाय बीजेपी सरकार एबं नरेंद्र मोदी जी जों त्रिपुरा सा जाति हनै खायमां CPM थांगा 25 बोसोर आबन्ते बोसोरगां मुंसा जातिनि बुंखांमां फुनुगैनाय चिनि बुंखां फुनुगैमां गोबांमा बरफ दाबो गारि गरा गाय नक ताङै सरकार फाइमानि परे जों हायजे जोंनो अर मदाम दिसिनिया बरफ गरै जों बुसो राजनीतियाव खातिका गारि दङ गारि मागानां तै गुरि मांसे गारि बारा गोबांमा आबखान पार्सनेल बेबार आमाहायके जे गुरि फाइमानि INP खायफोरनो त्रिपुरायाव थांथों जे मानजागि फायगे ताबुक जखनते गभर्नमेन्ट फाइमानि परे कायसा कक फानो बाहाय गाहामना दं नैपान सोंजांना मुजंमानि किन्तु आजागा फान थांसाव गैलिया नों ताम खायतं आगि सरकार गरिब संगठन गरिबफोरखै मा सवाय नय ताम फुनखै ता सरकार तमान परे नों ताम खायतं ताम नुगलिया ता मिटिं फायाम तै ककनो गरिख्या आस्ते जों नरक साबायके बा हामका साबायके हामिया जों ताम खायमा कलायखा आमा हायता आबन बागै ताय तिकिलिया जों नायनायमानि बरक बायसिनानि बा चिन बरक बायसिनानि के भारतीय जनता पार्टी आन्दोलन जिन हामु आबनो नैवान सुगैना तिनांग बिजिव जोगदान खाय आं सुख हामबाय मानदाय मन्डली प्रेसिडेन्ट जोंना खुलुमै हामबाय ताय सिनि दारासं दङ दाव पेन्सन दखे गोबां मजागा सानदां खामनाय बिजेपिनि एंगै दङ खाबसां माबाखै हामबाय मारो तामनिके जोंनासो कुलुगुसै दंमानि ब्रकनि सामुनो नुगै जों फाइमानि ब्रक संना लामसका खाबाय खुबाय आबुन बाबा हामबाय ताय माइडिया पार्सनबो हामबाय आं सानामो जोंना खाबाबनो जों 25-30 बोसोर CPM बस खालाय दंफ्रो सरकार शासन दंफ्रो जों कुनु माया आबो जों बोखावा एकदम कुनफान दुख नाया ओंगा जखन सिनि 2000 एडिसि सरकार फायके 2021 अपुर जों खाबाय खुबाय केन जों सिनि त्रिपुरा दफानि बागै हिने जों रोखथारै जों सामु खालायलायगा सिनि बुरिरक TWF मानदाय ब्लकनि TWF नि सिनि बुरिरक गोबां मा दङ जों खालायलायगा जों आं बख्रकसो मेम्बार न मानदाय ब्लकनि ब्रिमो थानिंगै ते सिनि आरो बख्रक जों दङ बखक शर्मिला ताय सिनि बखक अनिता ब्रक बाहायनो ताबुक जे संजागो हंकाय ब्र भाइस प्रेसिडेन्ट ताय जेनेरेल सेक्रेटारि बखक अनिता हंकाय जों आसुगै दंमालिया जों अर बुमुं सिमिं होना मते हिने जों साजागै दंलिया फायदि जों जे जागा लामा गाहाम नुगारन जों थांनाय लायसिनाय जों खुनु गैरा लायसिनाय फायदि जों थांसिनाय हिने जों खाबो जों वानसुलाय जों याप्रि सेलाके दिनो जागा सिनि बीजेपी जनजाति मुजानि जोंरो फायके जोंरो तिनि फायनाय 41 परिवार ताय 46 परिवार ताय भोटार हंकाय 177 भोटार जोंबोनो तै जों तिनि फायके आगामी दिनो तेबो फायनाय आं वानसुगो लामा गाहामनो केबो हामजिगे करे फायनाय आनि सामु आसो माय भारतीय जनता पार्टी प्रदेश नि जक्त आबनो आं पार्टी आम देफते खाबाय खुबाय पाइपलाय हामबाय मारबो ओके हेसे आं तिनि आनि लगिबो गोबां बरफ दङ जों तिनि बिजिबो फेमिलि मेन मुजा बिजेपिनि नाहारमु सामुहुमु जों मामानि नुखौ दंमानि अ सामनो या नुगै जों तिनि बाद दगदांगै देफ्रामो थनो याखरै बिजेपिओ जों मा फायदा थाना थांगा बासना आं एकजन त्रिपुरा थानि चेयारमेन दंमानि यागुलो गोबां मा सामुंगो खासिगै 7 तारिख थामैयागुलो नुजाखातङ गोबां मा लिडार्स रक बरफ निजिनि फायदाबाय सिनि सामु फायदा अबनि बागैनो आनि कयमु जतरनो प्लास आं मिडिया पासनति का कगनो कथा मुसुमो लुकरनो नरक जेजा फन दंदि जे सঠিক सामु खायमानो जे सबसनो तमरिमान अबनो नाहारिनो नरक संगठननो नाथिखाना बागै जोंनो लगिरना बागै अबां मिडियानि कासानि मेसेज रहरो पाब्लिक जन दंबाय
आसखं सानै आंनि पननाय बिसि कक्सा दिया बेसकांगो सामुं गोबां मन नुगै गोसोवै सामुं याग याग दुगै सामुं खानि बले बबजवा हामबाय।